बे समाव बीपीएफ दलनि सायाव मोनसे गोख्रों अजद दैखांदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। बीपीएफ दलनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांखौ। नंगौ, बे समाव बीपीएफ दलआ नंखाय जयनिंनि हाबाफारि लागासिनो दं आरो रांखावरि होनानै माखासे सुबुंफोरखौ जयनिं खालामनो नाजाखोमागासिनो दं होननानै अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांखौ। बीपीएफ दलआ नंखाय जयनिं हाबाफारि लागासिनो दं आरो रांखावरि होनानै माखासे सुबुंफोरखौ जयनिं खालामनो नाजाखोमागासिनो दं आरो बेफोरबायदि अजदखौ दैखांदों राजु नार्जारि बिथाङा। इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बुङोदि जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिआ जेरावबो जयनिं जाहैयाखै, बेफोरखौ बीपीएफ दलआ नंखाय बाथ्रा बांसावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव नोंथांमोना मिथिगौदि लकसभा बिसायख'थिया फैगौ 2024 मायथाइनि एप्रिल दानाव जानो थांगासिनो दं आरो बेनि सिगांनो बीपीएफ दलआ गोबां जयनिं हाबाफारि लादों आरो हाग्रामा महिलारि थामहिनबा बीपीएफनि गाहाय दैदेनगिरि बीपीएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गोबां ओनसोलाव आरो जायगायाव बाथ्रा बुंनाय आरो जयनिं हाबाफारि लानायखौ नुगासिनो दङ आरो बेखौ लानानैनो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बीपीएफ दलनि सायाव माखासे अजद दैखांनाय आरो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बीपीएफ दलनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों दि इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांखौ। नंगौ, बीपीएफनि सायाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों आरो बीपीएफ दलआ गोबां सिगि सुग' खालामनानै रांखावरि होनानै जयनिं खालामनो नाजागासिनो दं होननानै राजु नार्जारि बिथाङा बीपीएफ दलनि सायाव अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावनो सानदोंदि सासेबो इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बीपीएफ दलआव जगदान होआखै। बियो बीपीएफ दलनि नंखाय बांसावनाय आरो रोखा बाथ्रा बुंबावोदि राजु नार्जारि बिथाङा बीपीएफ दलआव सासेबो इउपिपिएलनि आरो बिजेपिनि सोद्रोमाफोरा बीपीएफ दलआव जयनिं जायाखै होननानै रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बीपीएफ दलनि सायाव मा बाथ्रा थांखिनानै बाथ्रा बुंदों जों आबुङै मिथिना लानि। এইটো ভুয়া জয়নিং প্ৰগ্ৰাম বিপিএফে চলাই আছে। আমাৰ কোনো ইউপিপিএল দলৰ একজনো ব্যক্তি বিপিএফত জইন কৰা নাই বা আমাৰ বিজেপিৰো তেনেকৈ জইন কৰা নাই বুলি মই ভাবোঁ। আচলতে আমিতো যেহেতু বিজেপি আৰু ইউপিপিএল এলায়েন্সত আছোঁ, এইকাৰণে কোনো বিজেপিৰ কিবাই ৰিপ্ৰেজেণ্টেটিভে নেতা কৰ্মীয়ে আমাৰ ইউপিপিএল দলত জইন কৰিব বিচাৰিলেও আমি জইন কৰিব দিয়া নাই। আমি দেখিছোঁ এতিয়া তেখেতসকলে একফালে ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ বিজেপি আৰু ইউপিপিএলৰ গভৰ্ণমেণ্টৰ বেনিফিটটো কিছুমান লৈছে তেখেতসকলৰ MLA সকল, আৰু কিছুমান জাগাত বিজেপিৰ কৰ্মীবিলাকক বিপিএফত জইন কৰাইছে। কিছুমান প্ৰলোভন দি পইচা টকা দি বিজেপিৰ কৰ্মীবিলাক যে মানে বিপিএফত তেখেতসকলে জবৰদস্তিকৈ জইন কৰাই আছে। কিছুমান জাগাত আমি শুনিছোঁ বহুত মানে জবৰদস্তি কৰি পেলাই বিজেপিৰ নেতা কৰ্মীসকলক বিপিএফত যোগদান কৰাইছে। এইটো ভাল কাম নহয়। মানুহক তেনেকৈ জবৰদস্তি টকা পইচা দি কিবা প্ৰলোভন দি এনেকেই মানে একটা দলৰ পৰা আনটো দলত যোগদান কৰাটো ঠিক নহয়। এইটো কামৰ কাৰণে মই বিপিএফ দলক অৰিহণা দিছোঁ। তেখেতসকলে যাতে ভৱিষ্যতত আমাৰ বিজেপিৰ যিখিনি কৰ্মীসকল তেখেতসকলক বিপিএফত জইনিং নকৰায়, সেইটোৰ কাৰণে মই সকীয়াই দিছোঁ। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।